आंथ' बेंगलर कर्नाटकआव थायो हिसाबै आं बेंगलरखौनो लाना रायलायगोन गुबुन स्टेटखौ मानो नङा होमबा दा दिनै जों जुदि बेफोरबायदि हमथायामोनब्ला दिनै बेंगलर कर्नाटकायावहाय माने जोंनि बर' हिन्जावफोरनि अनगायै गुबुन हिन्जावफोरखौ नुनाय नंलामोन मिथिबाय रायजोफोर बेफोरबायदि जाथाय जानानै फैनाय ओरैबायदि एरफैसिगौमोन ना हेल' लोगोफोर खुलुमबाय आंनि मुङा अमृत बसुमतारी नोंथाङा नायदों बड' टु भिउ नोंथांखौ दिनैनि बे गोदान भिडिअ फिन बरायबाय जाय बिथांमोनहा आंनि चेनेलाव गोदानै भिजिट खालामदों नोंथांमोनहा प्लिज चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हो आरो जाय बिथांमोनहा चेनेलखौ अलरेडि साबस्क्राइब खालामखाबाय नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय रोजा रोजा साबायखर बावनाय थाबाय दिनै आङो सिगांग्रो फैबाय थानाय रंजालि बैसागु फोरबोनि नोंथांमोननिसिम गासैनिसिमबो गाहाम हामलायनाय बावहरबाय जाहाथे नोंथांमोनहा जे रंजा बाजायै बे गोदान बोसोरखौ एबा बैसागु फोरबोखौ मोजाङै मोजां बारग'हरहोनो हायो आरो लोगोसे नोंथांनि जे मावनांगौ हाबाफोर आद्रा थानाय बेखौ फैबाय थानाय गोदान बोसोराव नोंथाङा मोजाङै मोजां मावफुंसारलांनो हायो आरो बेजों लोगोसे नोंथांमोनहा आंखौ फिन बेफोरबायदिनो दिनै जेसेबां सापर्ट खालामदों बेनिफ्राय गोबांसिन माने अराय सम सापर्ट खालामलांबाय थागोन होननानै आङो आंनि गोसो गोरबोनिफ्राय मिजिंथिबाय दा दिनैसिम नोंथांमोनहा आंखौ जेसेबां सापर्ट खालामबोदों बेनि थाखाय आरो खनसेबाव थेंक्स बावहरनाय थाबाय गासैनिसिमबो दा आङो दिनै माने माबा मोनसे जाथाय लानानै फैयाखै नोंथांमोन जाथायजोंनो लोब्बा थानाय बे भिडिअ आरोखि नोंथांमोन माखासेया नोंथांमोननि कमेन्ट आरो माखासेया आंनि फिननाय बादि आरोखि नोंथांमोन दा आङो सावरायनो सानदों नैबे तामिलनाडुआव गोमानायनि फारसेबो दा बिदिब्ला नोंथांमोन भिडिअखौ स्टार्ट खालाम दिनै नोंथांमोन माने जे जोंना तामिलनाडुआव जोंनि सासे बर' सुबुङा गोमादोंमोन नङा होमबा थांनाय मार्च दाननि 11 थारिखआवहाय चिरां डिस्ट्रिक्ट जांसिबारि गामिनि कमल बसुमतारी दा बिथांखौ जोङो दिनैसिमबो मोननो हायाखै जोबोद दुखु मोननानै दङ गोसोआव माने गोबांथार जों ट्राइ खालामबाय नाथाय दासिमबो मोनाखै आं तामिलनाडुआवबो भिजिट खालामहैबाय आरो जोङो पस्टारफोरबो गोबां होदों पुलिसफोरनावबो जोङो माने रिपर्ट खालामनानै फैदों माने कमप्लेन खालामनानै फैदों आरोखि नाथाय दासिमबो मोननो हायाखै बेनिखायनो आं रायजो राजाखौ खनसे खावलायहरनो सानो फिन माने नोंथांमोनहा जेरावखि नुसनबाया मानो नोंथांमोनहाबो एसे नोजोर होदो अननानै जाहाथे जों थाबैनो मोनफिननो हायो तामिलनाडुआव थानाय बा बेंगलर कर्नाटकआव थानाय बा केरेलायाव थानाय जे एनि स्टेटआव थानाय मानो होननानै बुङोब्ला बे रेलवे स्टेशननिफ्राय गुबुन ट्रेनाव गाखोनानै गुबुन स्टेटआवबो थांफ्लांनो हागौ बेनिखायनो नोंथांमोनहा बबेबाफोर जायगायाव नुसनोबा थाबैनो अननानै आंखौ कन्टेक्ट खालामहर आङो स्क्रिनाव बिथांनि फट'खौ फिन होफिनगोन आरो लोगोसे आंनि कन्टेक्ट नाम्बारखौबो आङो होफानानै होगोन माने बै समाव जोङो न'खरनि आरो जों बेंगलर बड' वेलफेयार एस'सिएसन आफादनि प्रेसिडेन्ट सेक्रेटारिनि कन्टेक्ट नाम्बारखौ होखानाय जादों दा रायजोफोर भिडिअआ एसे गोलाव जानो हागौ अब्लाबो नोंथांमोनहा गुदिनिफ्राय जोबजासिम नायलांगोनखौ आं मिजिंथियो मानो होननानै बुङोब्ला नोंथांमोननि कमेन्टनि सायावबो एसे सावरायनाय जागोन नालाय दा गोबाङानो गोबां रोखोमनि कमेन्ट खालामो नङा होमबा बयनावबो मोनसे मोनसे गोसो दं हिसाबै साननाया आलादा आलादा जायो नङा होमबा नाथाय मावनाया बा खामानि मावनाया बेयो मोनसे रोखोमै थाङो हो नोंथांमोन बेखौ जोङो सोलायनो हाद्राया दा गोबाङा बुंहरो पुलिस केस खालामनानै हो एफआइआर खालामजानो लुगैयो बे खामानिया रायजोफोर एफआइआर जाखांनायनि उनावसो जाखायो हो जेसेबांखिनि जों दिनै हिनजावफोर हमदों आं हिनजाव हमनायनिखौनो रायलायग्रोनोसै सोरबाया माने हाबा जाखानाय जुलि जाखानाय हौवा हिनजावबो हाबा जाखानाय सोरबाया गुबुन हौवाजों खारलांनाय गुबुन जाथिनिजों सोरबा सिख्लासाया गुबुन हारिनि हौवाजों खारलांनाय बा सोरबा हाबा जाखानाया गुबुन हारिनिजों खारलांनाय बा सोरबाया बर'जों बर'नो हाबा जाखानाय सानैबो गथ' गथाय नागारना फैनाय बेफोरबायदि जाथाया गोबांथार जाबोबाय नङा होमबा आरो जों गोबांथार हमबाय नोंथांमोनहा भिडिअनि थ्रुयै नुजोब्बाय आरो बै समाव जों भिडिअ हगारै समावथ' माने गोबां जोंनाव माने फाइलानो इसिबां बुरजा जोंनावहाय लेटार दंखायो आरोखि नोंथांमोन बिनि दा नैबे फैबाय थानाय बैसागुआव आङो डिक्लेयार खालामगोन जोंनाव मिटिङावहाय जों माबायदि मावबोदों बा मा खालामबोदों बा साबसे जाबोखो दा बे जाहोनाव माने बेफोरबायदि हिनजाव हमनाय बा सोरबा मोनसे माबा खैफोदाव गोलैनाय आं हिनजाव हमनायनिखौनो क्लियार खालामग्रोनोसै नोंथांमोन दा माने कमेन्टआव गोबांबार पुलिस केस खालामनो थिनहरो आयेननि राहा लानो थिनो बियो आयेननि थ्रुयैनो थांगासिनोखा नोंथांमोन पुलिसनि थ्रुयैनो हमगासिनोखा मिथिबाय दा पुलिसनि हेफाजाब नङाबा पुलिसनि मदद नङाबा जों रावखौबो हमैनो हाया मिथिबाय न'खरनिफ्राय लानानै न'खरनि मानसिया माने एफआइआर खालामखायो मिसिं केस बा किडनेपिं केस बेफोरबायदि केस जाखांनायनि उनावसो जोङो बे बुस्थुखौ हेन्डेल खालामो मिथिबाय रायजोफोर दा क्लियार जाबाय जानांगौ नोंथांमोनहा आरो जोंथ' माने केस होना थाङा रावखौबो जोंहा गोनांथि गैया नङा होमबा
गोनांथियाथ' न'खरासो ना जोङो अनलि मदद खालामनो हायो न'खरनि हास्थायनाय बादि जोङो न'खरनि सोरनिबा हिनजाव बा सोरनिबा हौवाया जुदि गावनि बिसिखौ बा गावनि फिसायखौ नांफिनगौ होनोब्ला जोङो बाहाय बै उन्दै उन्दै गथ'फोरखौ सिन्था खालामनानै जोङो रेस्किउ खालामनानै हरनाय जायो आरोखि दा बेखौ पुलिस केस खालामनाया न'खरनि आखायाव थायो आरो लोगोसे न'खरनिया माने पुलिस केस खालामखायो आरो जों पुलिसनाव कमप्लेन खालामखांनायनि उनावसो बे खामानिखौ मावो आरोखि नोंथांमोन दा नोंथांमोना क्लियार जाबाय जागोन माने गोबांथार हमनानै लाबोबाय नङा होमबा बेनि सायावबो सोरबाया मोजां मोनो सोरबाया गाज्रि मोनो मानि थाखाय हमनानै लाबोनाय जायो नङा होमबा रायजोफोर मोनसे न'खरा बरबाद जायो लोगोसे जोंनि हारिया माने गुलाय गुजाय जालांगोन बेबायदिब्ला दिनै बेंगलर बा गुबुन स्टेटआव आंथ' बेंगलर कर्नाटकआव थायो हिसाबै आं बेंगलरखौनो लाना रायलायगोन गुबुन स्टेटखौ मानो नङा होमबा दा दिनै जों जुदि बेफोरबायदि हमथायामोनब्ला दिनै बेंगलर कर्नाटकायावहाय माने जोंनि बर' हिनजावफोरनि अनगायै गुबुन हिनजावफोरखौ नुनाय नंलामोन मिथिबाय रायजोफोर बेफोरबायदि जाथाय जानानै फैनाय ओरैबायदि एरफैसिगौमोन ना ओरैबायदि जाफैसिगौमोन दा दिनै जों ससियेल मिडियायाव आपल'ड खालामो मानि थाखाय जाहाथे एसे नुनानै गिथों कन्ट्रल जाथों होननानै दा कर्नाटका बा बेंगलराव कन्ट्रल जाबायबो नोंथांमोन नाथाय जों हमनाय हिसाबै नोंथांमोनहा बेंगलर बा कर्नाटकायावल' जाबाय थादों बे जाथाया साननो नाङा दा जोङो तामिलनाडुआवबो लाना फैबाय नङा होमबा केरेलायावबो लायबाय जोङो तामिलनाडुआवनो गोबां बार जाबाय केरेलायावबो लायबाय जोङो गुबुन जाथिनिखौबो लायना होफैबाय मिसिं जाथि बांगाल हौवाजों थांनाय बेखौबो लायना होफैबाय जों बर'ल' नङा न'खरनि खावलायनायाव आरोखि हा दा बेफोरखौ हमथायाबाबो जाया माखासे मोजां मोनलायनायनि खोथा थायो नङा होमबा बिसिनाव नाथाय मोजां मोनलायनाया जे हाबा जाखांनानै गथ' गथाय जाखांनानै संसार जाखानाय सोरबाया सानै साथाम गथ' गोनांखा हौवायाबो हाबा जाखानाय हिनजावाबो हाबा जाखानाय बे खारनायाथ' मोजां मोननाय नङा होमबा रायजोफोर मोजां मोनलायनायाथ' बे नङा दिनै सेंग्रा सिख्लाबा मोनसे खोथा सेंग्रा सिख्लाबाथ' जोङो माने बेखौ जों प्रटेक्टबो खालामखानाय नङा बायदि आरोखि मिथिबाय रायजोफोर आरो जों लाबोब्लाबो जों बुजायनानै न'खराव थिनहरनानै मोजाङै सावरायनानै हाबा लाहै होननानै जोङो थिनहरो मिथिबाय रायजोफोर बेफोरबायदि दा बिनिफ्राय गोबाङानो माने ओरैबायदि गरम जायो सेंग्राफोरबो थायो नङा होमबा जों आंनि भिडिअ नायगिरिफ्रा सेंग्राफोरबो दं बा आइजोफोरबो दं दा बेवहाय माने हमनानै लाबोबा बुजानो लुगैयो नङा होमबा नोंथांमोनहा साजा होजानो लुगैयो साजानि फारसे नायोब्ला माने जोङो गासैखौबो साजा होना हरो नोंथांमोन मिथिबाय आं क्लियार खोन्थाना होबाय दिनै माने जोङो अन केमेरा जोङो बेखौ साजा होनानै दिन्थिनो हाया मोनसे आफाद नङा होमबा बेफोरबायदि खालामनो हाया जोङो साजाया खिन्थु गासैखौबो होनानै हरो रावबो ओरैनो बारग'लाङा मोजां रोखोमनि साजाया गावसोर मोनलांखायो नाथाय अन केमेराथ' दिन्थिनो हायाना बेखौ नोंथांमोना सिन्था खालामनो नाङा जों साजाखौ होखायो मिथिबाय आरो बेजों लोगोसे सोरबाया गोबां रोखोमनि कमेन्ट खालामहरो माने जोंखौ उल्था माने बैसोरजों लोगो जानाय बायदि दा जगेन नार्जारि होननाय कमेन्ट खालामदों आं बुजियाखै बिनि कमेन्टखौ आं खननै नायबाय मोननै भिडिअ कमेन्ट खालामबाय बे बिथाङा कमेन्टखौ नोंथाङा एसे सिन्था खालामनानै आरो स्पेलिंफोरखौ एसे मोजाङै लिरनानै हो जाहाथे आंबो बुजियो बा रायजोआबो बुजियो नोंथांनि कमेन्ट खालामनायखौ आं बांद्राय साबजानाय मोनाखै जेबो नङा अब्लाबो आरो सोरबाया माने ओरैबायदि कमेन्ट खालामो गाज्रिद्राय कमेन्ट खालामनानै जेबो मुलाम्फा गैया रायजोफोर दाया मावदोंआनो जाथों बा गोरोन्थिया जाथों गोरोन्थिया जाखायो मानसिनाव जों सुद्रायनो सानसे सम होनांगौ नङा होमबा खनसे चान्स होनांगौ बयखौबो माने आथिं थोंब्रैयाबो गादलिनो होननानै बुङोना बेनिखायनो जोंथ' आथिं थोंनै नङा होमबा बा भुला जायो बेखौ खनसे चान्स होनांगौ दा ससियेल मिडिया जुग बिनि जाहोनाव जोंनि माने माखासे बर' सुबुंफोरा माने आन्दायनानै दं आरोखि ससियेल मिडियाखौ इउज खालामनो रोङाखै बेनि जाहोनाव बेफोर जाथाया बारानिफ्राय बारा जादों आरोखि दा बेफोरबायदिखौ जोङो कन्ट्रल खालामनो हायो जेबो नङा नो प्रब्लेम कन्ट्रल खालामनो हायो मानो होनना बुङोब्ला गासैबो स्टेटआव जेसेबांखिनि जों आफादफोर बा एस'सियेसनफोर दं जोङो बेखौ स्ट्रंलि खालामोबा कन्ट्रल जालांगोन आरोखि बेयो दा जोंथ' बेंगलराव ओरैबायदि स्ट्रं खालामो मानो होननानै बुङोब्ला जों बेंगलराव 99% जोङो होबथाखायो बेनिखायनो दा बुंनो थाङोब्ला खम जाबाय आरोखि नाथाय जोङो गुबुन स्टेटफोरावबो थांनानै लायनांगौ जायो जुदि न'खरनि सुबुंफोरा लुगैथारोबा जों लायनानै होफैनाय जायो आरोखि ओमफ्राय गोजानद्रायबाथ' हानाय नङा जोंहाबो पार्सनेल डिउटि थायो नङा होमबा मोनसे केस फैदोंमोन बेफोरबायदिनो आन्ध्रानिमोन बावैसो माने 688 किल'मिटार्स जोङो बेंगलरनिफ्राय 688 किल'मिटार थांनानै बोरै बेखौ प्रब्लेमखौ सल्भ खालामनो हानो नङा होमबा न'खरनि सुबुंफोरा दुखु मोनदों जानांगौ नाथाय दुखु मोननानै लाब गैया बेसेबांबा गोजान जोङो हान्थिहैनो हाया मोनसे जोंहा रेजिस्टारनिबो खोथा थायो आरो
दा केरेलायावबो थांबाय जोंनि केरेलानिफ्रायबो जों लायबाय दिनै कर्नाटकायावनो गोबां गोजान गोजान जायगा थायो दा बेफोराव कर्नाटकानिखौथ' जोङो हानायमानिखौ जों मावखायो आरो बेफोरबायदिनो गोबां सुबुंफोरा आन्दायफैयो नङा होमबा दा बेखौ जों गावबागाव सांग्रां जायाबा मालाबाबो फोजोबनो हानाय नङा रायजोफोर जों बार बार रिकुवेस्ट खालामबाय बा आं गोबां बार बुंबोबाय जायफोरा बेंगलराव बा गुबुन स्टेटआव फैयो एसे माने जाय लाबोफाग्रा बियो गोदान मानसिफोरखौ केयार खालामनानै लाबो नङाब्ला बेफोरबायदि आन्दायनाया जोबनाय नङा आरो बांद्राय बैसो जानायफोरखौ मालाबाबो दा लाबो 40 प्लासखौनो लाबोनो नाङा नोंथांमोन 40 प्लासखौ बाहेरायाव लाबोनो नांला बिसोर बाहेरायाव खामानि मावनानै जानायनि सम गैला मिथिबाय कन्ट्रल जाया बिसोरनि माइना ट्रेन गाखोनायावनो गुलाय गुजाय जाबोखायो जेरै दा जोंना गोमानानै दं नङा होमबा कमल बसुमतारी चिरांनि दा बेखौनो जों गोबां खर' खाथिबाय नाथाय दासिमबो मोननो हायाखै दा जेसेबांखिनि जाबोदों आरो आं मोनसे रिकुवेस्ट खालामफानो लुगैयो जायफोरा ड्रिंक खालामो अभार बेफोरबायदि मानसिखौबो लाबोनो नाङा बाहेरायाव मानोना ट्रेनावहाय बिसोरो मोनबोनाय जायाना बुस्थुखौ बाहायबो माखासे जाबोयो दा मोदाय दावदाय सानो जोंनि बर'फ्रा नाथाय बेबायदि नङा हा रायजोफोर ट्रेनावहाय बरिं जाबोयो दाथ' गरम बोथोर नोङो आराय दिन सानथामानो जाफ्रामो नङा होमबा बिसोर ट्रेन गाखोनांगौ ओरैबायदि माने मोजां मानसिबाबो माने बेनि ब्रेना सोलिनो नागिरा आरोखि ट्रेननि आवाजजों गरमजों बेफोरबायदि जायो आरो हायोबा एसि कम्पार्टमेन्टआव फैयो नोंथांमोन एसियाव फैयो गासैबो जेसेबांखिनि बाहेरायाव फैनो गोसो दं एसियाव फै नङाब्ला स्लिपारफ्राव आजां गाजां भिर जायो दा ट्रेनफोरा बे जाहोनाव माने हिटआबो बारा जायो दिनै फेनफोराबो थिग थाया नङा होमबा फांखाफ्राबो बेनिखायनो एसिफ्राव टिकेट लानानै फै सिट मोननायबा फै गोबां सुबुंफोरा जेनेरेलावबो फैयो जेनेरेलावथ' डेन्जारखा बयबो मिथिगौ नाथाय जेनेरेलाव मानो फैयो आं मिथिया जेनेरेलाव फैनांगौआ थामसा नङा एथ्राब गोजान दा भिडिअआथ' गोलावानो जाबाय रायजोफोर दा नोंथांमोना आं जोबथायाव जायफोरनो आंनि वाट्सएप नाम्बार कन्टेक्ट नाम्बार नांगौ बिथांमोननो आं नाम्बारखौ हरनाय जासिगोन नोंथांमोनहा लाबानो जाबाय आं खननै बुंना होगोन आंनि वाट्सएप नाम्बारानो जाहैबाय 6000041245 नोंथांमोन आरो खनसे बुंबावनि 6000041245 दा नोंथांमोनहा आंखौ जुदि मानिबा गोनांथि जायोब्ला नोंथाङा वाट्सएप मेसेज खालामग्रो डाइरेक्टलि कन्टेक्ट दा खालाम मानो होननानै बुंब्ला आंबो डिउटियाव एबा एखमबा माबा मोनसे बिजियाव थानाय जायो बेनिफ्राय नों मेसेज खालामखांनायनि उनाव नोंथांनो आङो रायलायनो थाखाय मोनसे थि टाइम होगोन दा बार बारबो कन्टेक्ट खालामनाङा नोंथांमोन ओरैबायदि टेनसन खालामहरो सोरबाया नाम्बार लाखांनानै दिनावनो 10 बार गाहाम फन खालामो आंनि खर'आ जाला आंनि हिन्जावआ ओरैबायदि जाबाय बा सोरबाया माबा मोनसे जाबायना नोङो गाब्रायनानैथ' जाया नङा होमबा गामियाव थानानै गाब्रायनानै जाया हायोबा फैनांगौ बा केसखौ माबोरै हेन्डेल खालामगौ नांगौ बेनि सायाव मोजाङै सावरायनानै खेबसेनो थिग खालामनांगौ दा दिनैनि भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नाय जाबाय गोजोन्थों थेंक इउ नोंथांमोन बाय टेक केयार